गोबां मानसिफोर दं थांनानै थासान्दियाव, आं बेखौ जेबो बुङा। नाथाय जेब्ला बै मानसियानो थैनानै थाङो, अब्ला मोदै बोहैयो। नों आंखौ गावनि सानोब्ला थांना थासान्दियावनो गावनि सान। थैखांनायनि उनावथ' गावनि नङैफ्राबो मोदै गहोयो। दिनै दं, नाथाय जेब्ला थैगोन, आंनि गोथै सोलेरनि गुफुर सादोरखौ बोसारनानै बयबो नायफैगोन। गोसोआव लाखि, नों थांना थासान्दियावनो जाय नोंनि बिनि थाखै सम दिहुन। जेब्ला गावनियानो बे बुहुमाव गैया जागोन, अब्ला एसेबां समखौ लानानै मा खालामनो? दा सान नों गावखौनो एसेबां बैफोरबादि। दिनै हानि सायाव दं, नाथाय जेब्ला थैगोन, अब्ला बै हायावनो उन्दुलांगोन।